हेलौ लोगोफोर, सिन्दुरखौलाय दा बहा मोनबावनो? दखानफोर दंना गैया खाथियाव? सोंदो। दायमारिनि फैनायलै लोगोफोर, नै गरामारा गामि, बाक्सा गोलैयोमोन ना? बाक्सानि। नैबे माइरं नैबे गाइखेर साहा, नैबे जाहैबाय गय आरो फाथै, नैबे मुरि बिस्कुट, नैबे जाहैबाय दख'ना गामसा, नैबे ब्लाउस, नैबे सिनि, नैबे दै बथल। जों दा फैदों सयजन। नैबेयाव ओरैहाय थिंख्लिखौ नङा होमबा? बे थिंख्लि खाग्रा। औ, फज'गोन। फज'ना खानाय। ओरैहाय माबानानै बाननाय। नैबे जाहैबाय हिनजाव गोदाननि बिबथैनि न'। हेलौ लोगोफोर, सिन्दुरखौलाय दा बहा मोनबावनो? दखानफोर दंना गैया खाथियाव? सोंदो। दायमारिनि फैनायलै लोगोफोर, नै गरामारा गामि, बाक्सा गोलैयोमोन ना? बाक्सानि। नैबे माइरं नैबे गाइखेर साहा, नैबे जाहैबाय गय आरो फाथै, नैबे मुरि बिस्कुट, नैबे जाहैबाय दख'ना गामसा, नैबे ब्लाउस, नैबे सिनि, नैबे दै बथल। जों दा फैदों सयजन। नैबेयाव ओरैहाय थिंख्लिखौ नङा होमबा? बे थिंख्लि खाग्रा। औ, फज'गोन। फज'ना खानाय। ओरैहाय माबानानै बाननाय। नैबे जाहैबाय हिनजाव गोदाननि बिबथैनि न'। लोगोफोर, नैबे लावखार बिबान लागोन, नैबे लावखार बिबान, ओरै ना दं नै। नाखौ बख'नानै बिजौखौ एसे। उनफ्राव सोरबाफोर हिनजाव लांफैबा एसे गोरलै जानायनि। बे बिस्कुटखौ नै बिजौखौ। प्राइमारिनो ओंखारबाय लोगोफोर, बे जोंनि दिखियाजुलि बाथासिपुरनिफ्राय फैनाय दायमारिनो गरामारा गामियाव नैबे बिबान खेवनाय जाबाय लोगोफोर। गामिनाथ' जानो होनना बिहरदों, मा गामिफ्रा जाग्रोनि। लोगोफोर, नैबे लावखार बिबान लागोन, नैबे लावखार बिबान, ओरै ना दं नै। नाखौ बख'नानै बिजौखौ एसे। उनफ्राव सोरबाफोर हिनजाव लांफैबा एसे गोरलै जानायनि। बे बिस्कुटखौ नै बिजौखौ। प्राइमारिनो ओंखारबाय लोगोफोर, बे जोंनि दिखियाजुलि बाथासिपुरनिफ्राय फैनाय दायमारिनो गरामारा गामियाव नैबे बिबान खेवनाय जाबाय लोगोफोर। गामिनाथ' जानो होनना बिहरदों, मा गामिफ्रा जाग्रोनि। बिबान खेवनाय लोगोफोर, बियो बिबान खेवनाय। दा नै बिबाय खाबाय। दङ नङा होमबा? जोंहा नै बाथासिपुरनिखौनो होनबाय, गामिखौ मोजां मिथिला नङा होमबा? नामा मा मिथियो? बातासिपुर। शिब बसुमतारी, शिब बसुमतारी आरो जोंहा धरामारा गामिनि गंगा बर', गंगा बर', अष्टमि एबा अष्टमि आरो हा गंगा अष्टमि, गंगा अष्टमि, अष्टमि। बे सानैनि जोंहा दिनै खाब्रि दायमारिनो फैदों। बे खाब्रियाव जोंहा दिनै रायजो राजा खाथि दोङो, जाहाथे जोंनि रायजो राजानिफ्राय जोंहा मोनसे आशिर्बाद थाबाय दिनैनिफ्राय जे नै गंगा रामसेरा नैबे बाथासिपुरनि जाहैनोसै। बिथांमोननो जोंनि गामिनिफ्राय जों सोमजिनानै जाबाय, जोंनि दायथ' एसे गैला, जों आशिर्बाद थाबाय जाहाथे बिथांमोना। उखुब बिखुब आदान प्रदान बिथांमोना नायस'नांगोन। बिथांमोनखौ जोङो हगारना होबाय। थांलाय फैलाय बिबाय बियानि माने थांलाय फैलाय उखुब बिखुब बाथ्रा खोथा रायलायनांगौ लांलाय बेनिफ्राय जों बिथांमोननो हगारना होबाय। बे सिना जाहैबाय जों दिनै नै मोनसे आलाबारि बायदि दङ। आरो नै मोनसे मान होफैदों दख'ना गामसा गस्ला। बेनिफ्राय जोंहा बिबाय खाबाय गथिखे गोथार मोनसे माने जुलिनि जों मोनसे सिनायथि होबाय। ओंखायनो जों दिनैफ्राय रायजो राजाया दिनै खाबाय। खालामनांगोन आरो बिसोरनि देहा सोलेराव मायबाफोर ग्रहफोर नांगौब्लाबो गिबि गिबियावनो नों आफाखौ सिबिग्रोनानै सिगाङाव सोरांनि आलारि फोजोंनानै बिबै खानो मोनसिगोन ना बिबै लिंनो मोनसिगोन। दिनै गोथार जुलिया बिसोरनि गंगा बर'खौ जों दिनै ओमफ्राय माना मोनदोंमोन अष्टमि नङा नङा शिब शिब बसुमतारीनो नै दिनै फिसौ गंगा आं गंगाखौनो जों गंगा फिसौखौ दिनैनिफ्राय बिनि आखायाव गथायना होनाय जाबाय। दिनैनिफ्राय मायबाफोर अखब बेखब जाबाबो लोमजानाय साजानाय जाबाबो बिसोरो आलो गोजोनै नायनानै मोजां मोजां लाखिनांगोन। आरो मायबाफोर बिसोरो अखब बेखब जाबाबो फिसाजो बिजामादै लोमजाबाबो नोंसोर बिहाव बिखुनजो नोंसोर खबर लानांगोन होदावरि होसावरि। आरो नै इसोरबो बिहाव बिखुनजोआ मायबाफोर जायोब्ला इसोरबो होदावरि होसावरि खबर लालायगोन। दिनैनिफ्राय जों नै जा आबै साना गंगाखौ गंगा आबैखौ दिनै नै नोंसोरनि आखायाव जों दिनैनिफ्राय गथायना होबाय। गथायना होबाय। जेबो माबा गैला दे दहाय जय आफा बोराइ बाथौ सिबिमा बाथौ जय दे दे हो दासोनो बारा नाङा दे हो जाबाय दे जाबाय दे। नै भागिनो ओइ भागिनो ओइ दुब्लियाखै भागिना दुब्लिया फैयाखै ओइ भागिना भागिना दुब्लियाखै भागिना दुब्लिया फैयाखै। बे दुब्लिया फैयाखै।